चिरां जिल्ला आमटेका ओनसोलनि सिमलगुरि बेप्टिस्ट गिर्जायाव गाजा गोमजायै सनाथि फालिथाय फालिदों। चिरां जिल्ला आमटेका ओनसोलनि सिमलगुरि बेप्टिस्ट गिर्जायाव 1970 मायथाइयाव गायसनना 50 बोसोर आबुं जानायनि गाजा गोमजायै समायना रमायना साजायनानै सानथामनि हाबाफारिजों 10 नबेम्बरनिफ्राय 12 नबेम्बर 2023 सिम खुंफुङो। हाबाफारियाव नुजाफैनाय BBCA ओनसोलनि आरो गिर्जाखौ गायसननाय बिबान लानानैनो खामानि मावबोनाय गोबां मानगोनां आलासिफोरखौ मान होनायजों बरायो आरो दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हाबाफारिजों खुंफुङो। माननि आलासिया खौरां बिजोङाव हाबाफारियाव फैना खोब गोजोननाय आरो इसोरखौ सिबिनायनि गेजेरजों गोबां जौगानाय नुफैदों आरो लाइमोनफोरखौ इसोरखौ सिबिनांगौ होनना फोरमायो। ओरैहाय खुंफुं आफादनिफ्राय गिर्जा गायसनजेननायनिफ्राय दिनै आबाद सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानो हाबायानो हान्थामेला आरो सोलोंथाइ बिथिङाव सरकारनिसिम आमटेका फरायसालिखौ सरकारनिसिम सरकारि खालामनो खावलायहरो सोलोंथाइ बिथिङाव जौगासिनो हानायनि। नोंथांमोनखौहाय गिबि सिनथारावनो जोंनि मण्डलिनि जानानैहाय आङो गोजोननाय जासिग्रोबाय। नोंथांमोना जोंनि गोथौ गामियाव लाबोफैनानैहाय बे खौरांखौ लाफैनायनि थाखाय जोंनि गिर्जानि जानानैहाय गिबियावनो आं गोजोननायखौ बावहरो। दा जोंनि सिमलगुरि बेप्टिस्ट मण्डलिया 1973 मायथाइयावहाय गायसनजादोंमोन। बे समावहाय जोंनि सिमलगुरि बेप्टिस्ट मण्डलियाव गासै 14 न'खर, बे 14 न'खरजोंनो जोंनि बे गिर्जाखौ गायसनजेननाय जादोंमोन। दा बै समावहाय जोंनि जेनाखि बे गामिनि जे हालोद बेयो जाहैबाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोरिब न'खरफ्रा बे हादानखौ लाफैदों। बेनि उनावहाय बिसोरो गावनि इसोरखौहाय सिबिनो थाखाय बे मोनसे जोंनि सिमलगुरि बेप्टिस्ट गिर्जाखौ गायसनदों। आरो बै समावहाय थासारिया रांखान्थिनि हालोदा जोबोद गाज्रिमोन। दा बेबायदिनो गोबांथार मावख्रुबनायनि गेजेरजोंहाय खस्थ' खालामनायनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों दासिमाव इसोरनि अननायजोंहाय दा जोंनि बे गामियाव गोबां न'खर जाबाय। दासिमाव 61 न'खर दङ आरो बे न'खरनिफ्राय गोबांथार सोलोंथाइ बिथिङावबो आवगायनो हादों, गोबां मास्टार डिग्रि लानो हादों, गोबां इन्जिनियार बेबायदिनो आरो गोबां सानै कन्ट्रेक्टर बेफोरबायदि आरो फार्मासिस्ट, बेचेलर फार्मासिस्ट बेफोरबायदि आरो गोबांथार ग्रेजुवेसन लानो हाबाय आरो फरायनायावहाय गोबां आवगायबोगासिनो दं। बेफोर गासैबो इसोरनि गेदेरथार अननाय आरो दैदेननायजों जोङो बेखौहाय मोननो हादों होननानै जों मण्डलिनि जानानै जोङो इसोरखौहाय हामबाय होयो आरो समाव जोंनि जेनाखि मावबिथांखि एबा थांखि लानाय बेयो जाहैबाय गोजौसिनाव जोङो आवगायलांनायनि थांखि एबा सिमां। नोंथांमोननि गामिखौ जौगानायनि थाखाय सरकारनिसिम माबाफोर खावलायहरनो गोनां खौरां दं नामा? बेथ' मोजां सोंलु। बे मोजां सोंलुनि फिननायखौ आङो ओरै होगोन। दा जोंनि बे सिमलगुरि गामिया जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि थानानि सिङावहाय दङ आरो बियो आमटेका BCTCनि सिङावनो। दा बे जोंनि सिमलगुरि गामिया गोदोसोनाय गामि, खिन्थु जोंनि न'खरफ्रा गोदोसोनाय गामिब्लाबो जोंनि न'खरफ्रा जौगागासिनो दङ। गोबां सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, मावनाय दांनाय, बारि बागान, आबाद खेथि गासैयावबो माने जौगादों, फरायनाय बिथिङावबो जौगादों। नाथाय जोंनि हान्था मेला, बे हान्था मेलाया जाहैबाय जोबोद गाज्रि। बेनि थाखायनो जोङो जोंनि गामिनि जानानै जोङो माने बे जिनाखि सरकार बेनिसिम जों गुरैयै खावलायहरो जाहाथे जोंनि बे गामिखौ जाहाथे
अननानै जाहाथे लामाफोरखौ जाहाथे मोजाङैनो एसे सुबिदा बानायना होयो बेखौ जोंनि गामिनि जानानैहाय गुरैयैहाय सरखारनिसिम खावलायहैनाय जाबाय आरो दा जोंनि गामियावनो गंसे गुदि फरायसालि सरखारि गुदि फरायसालि दङ दा बेयावहाय सोलिगासिनो दङ बियो नाथाय जोंनि आमटेका एरियायावहाय सोलोंथाइनि बिथिङाव नायोब्ला दा गंसे गोजौ फरायसालि दं बेयो जाहैबाय भेन्सार आरो बे भेन्सार गोजौ फरायसालिनि आं सासे बेयावबो बिबान मोननाय दा बेनिखायनो आं गुरै खावलायहरो जोंनि सरखारनिसिम जाहाथे सोलोंथाइनि बिथिङावहाय बे भेन्सार फरायसालिफोरखौ जाहाथे एसे सरकारा थाबैनो जाहाथे बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होयो जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनानै होयोब्ला साबसिन जोंनि बे ओनसोलावहाय सोलोंथाइ बिथिङाव जोंनि देरबोनाय लाइमोन गथ'फ्रा माने सोलोंथायाव आवगायनो हागोन एबा मोजां खाबुखौ मोननो हागोन आरो बेनो जोंनि खावलायनाय खाबुनि थाखाय बड'सा रादाब आरो आर'नाइ रादाब बिथांमोनखौ हामबाय होनदों बे आमटेका हालामाव थानाय सिमलगुरि बापटिस्ट गिर्जानि जि 50 बोसोर जि जुबिलि सेलेब्रेसन बे सेलेब्रेसनाव बाहागो लाफैनो खाबु मोननानै आं थारैनो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि जि जारिमिनारि बे सेलेब्रेसना थारैनो जों बयखौबो थुलुंगा होदों आरो रंजाहोदों बिथांमोननि जि जागायजेननाय आरो दिनै बिथांमोना जा अबस्थायाव दङ बेखौ नुनानै जोङो थारैनो रंजादों आरो बिथांमोनजों लोगोसे दिनै गोबां मानसिफोरा बाहागो लानानै रंजादों इसोरखौ हामबाय होनदों जाय इसोरा फोथायजाथावै 50 बोसोर बे गिर्जाखौ दैदेनबोबाय नांगौ समाव बिथांमोनजों लोगोआव थानानै बे गिर्जाखौ दैदेनगिरिफोरखौ जगायबोबाय बे इसोरनिनो मान गौरव प्रशंसा जाथोंसै आरो आं इसोरनि सेराव बेखौनो आर'ज खालामो जेरै 50 बोसोर बे इसोरा बे गिर्जाखौ दैदेनबोदों बेबायदिनि उनावबो दैदेनबाय थागोन जौगाहोगोन गासै आशीर्बाद बिथांमोननि गेजेराव इसोरा दोनफ्लायगोन माबायदि नुलांखो बिथांमोननि जि जागायजेननाय बहुद हाम्बल मोनसे बिगिनिं होननानै जोङो इंराजियावब्ला बुङो फिसा जागायजेननाय नाथाय दिनै बिथांमोना बे 50 बोसोराव मोनसे फिसा जागायजेननायनिफ्राय दिनै 61 फेमिलिसफोर बिथांमोना दङ 50 बोसोरावहाय आरो बेल' नङा बिथांमोननि जि रांखान्थियारि हालोदफोर बेयो गोबां दुखुनांथाव अबस्था बिथांमोननि जारिमिनखौ जों खोनायोब्ला दिनै नाथाय बिथांमोना मोजां न'आव दङ बिथांमोना मोजां गाननाय जोमनाय मोजां जानाय लोंनाय आरो बिथिं गिर्जानि जि अबस्था बेफोरखौ नायोब्ला बिथांमोना मोजां मोनसे अबस्थायाव दिनै दङ आरो बे गासैबो इसोरनिनो होनाय आशीर्बाद सोलोंथाइ फारसे बिथांमोननि सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायफोराव जौगाबोदों दावगाबोदों आं फोथायो बे गासैबो इसोरा होनाय आशीर्बाद होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों मानसिखौबो इसोरा सोरजिदों आरो मानसिया इसोरजों सोमोन्दो लाखिनानैसो मोजां जानो हायो इसोरनिफ्रायसो गोजोननाय रंजानाया मानसिनियाव फैयो बेनिखायनो दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव थानानै बायदि गाज्रि बेसादफोरजों जानाय लोंनायफोरजों गावसोरखौ आद्रि खालामगासिनो दङ इसोरा अनो आरो बिथांमोनखौ इसोरा गावनि सेराव फैनायखौ जेब्लाबो नागिरो मोजां जानायखौ नागिरो गेबें लामा गोथों लामाजों थाबायनायखौ नागिरो बेनिखायनो आं खावलायो जों जे धोरोम बिथिं जि स्पिरिचुवेल जि लाइफ आत्मिक जि जिबन बे जिबनखौ जोंनि सेंग्रा सिख्ला समाव जों माब्लाबो नेग्लेक्ट खालामनो जों नाङा होननानै आं सानो